Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। ADRe 2.0 नि अनलाइनआ जागासिनो दङ। लास्ट डेटआ 29 डिसेम्बर। बेखायनो बयबो लासै खालाम मानोना गोबां हाखु-दाखु खालामो बेयावनो गोरोन्थि जायो। आरो गोरोन्थि जानाय लोगो-लोगो एडमिट मोनगोन ना मोनला एबा साख्रिया लास्टआवहाय प्रब्लेम जाहैगोन नामा जुदि नोंथांना डेटाया रं जादोंब्ला बेखौनो बेयाव कभार खालामगोन। बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब मानोना गोबां कमेन्ट्स फैदों, पार्सनेल मेसेजबो फैदों जेरावनोखि रिप्लाइ खालामनो हायाखै। बेखायनो खनसेनो भिडिअ खालामबाय जे जायफ्रा मिस्टेक जादों आरो आपकामिंआव जुदि नोंथांमोना मिस्टेक खालामबावगोन नामा एप्लाइ खालामनो गोनांफोरा स' भिडिअ नायजोब बेनिफ्राय नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हागोन। जेराव Gr.3 आरो Gr.4 दा बिनि एग्जामा लेट जागोन मानोना एग्जामनि जेबो नटिस गैथ'वा नाथाय 2024 आवसो आनजादा बिनिया जागोन। देन जों थांगोन अफिसियेल साइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन। स' नोंथांमोनाथ' मिथिखागौ Bodo Gr.4 जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनो होननानै। दा बेखायनो जों फैबाय ADRe नि Gr.3 नि अफिसियेल साइटआव सेम बेनो जाबाय Gr.3 आनो जा Gr.4 आनो जा डिटेल्सखौ बेयाव शेयार खालामगोन। दा जों अनलाइनाव थुनाय लोगो-लोगो बेबादि अपसना जोंना फैदोंमोन जेराव नोंथांमोना अनलाइन खालामदोंमोन एबा लगइन खालामनानैबो नोंनि दायो प्रफाइलखौ नायनो हायो। स' बेनिफ्राय गोबां गोरोन्थि खालामबाय अनलाइन खालामनायाव मानोना खायसेया मोजाङै भिडिअ नायजोबाखै आरो खायसेया भिडिअ नायदोंब्लाबो गोरोन्थि जाफ्लांबाय। दा मा खालामनो गोबां कमेन्ट्स आरो लोगोसे एडमिट मोनला नामा गोबां टेनसनाव दङ, नार्भास जादों जे साख्रि जाला नामा। स' नोंथांमोना जेबो टेनसन जानांगौनि गोनांथि गैया, मोनसे अपसन फैगोन। दा बे अपसना मा बेखौसो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन जाहाथे बयबो नोंथांमोना अपसना फैनाय लोगो-लोगो गाव गोरोन्थिखौ नोंथांमोना सुद्रायना लानो हायो आरो लोगोसे प्रब्लेमा नोंथांमोनाहाय सल्भ जायो। दा बाथ्रा जाबाय लोगोफोर बे जबा जाबाय आसाम स्टेटनि फार्स्टआवनो आसाम स्टेटनि जब आरो आसामनि केन्डिडेट्सआ बेयाव अनलाइन खालामनो हायो आरो थाइसेबो एप्लिकेसन फिस एबार नाङाखै बेखायनो केन्डिडेट्सआ जोबोद बुरजा जादों। दा जोंनि सबसे फार्स्ट मिस्टेकआ जाबाय टटेल मार्क्सखौहाय खायसेया गोरोन्थि खालामदों जेरावहाय सेबायाव मेट्रिकआव 600 थायो अब्ला मार्क्स अप्टेना जाबाय बेसेबां मोनदों बेखौ फोरमायदोंमोन जेराव खायसेया 200 300 होदों आरो खायसेया 600बो होदों। अब्ला 100% जाहैयो अब्ला मा जागोन मा अपसन दङ एडमिट फैगोन ना फैला। स' बेखौहाय सेबाया 100% मिथिखायो जे नोंनिया मिस्टेक जादों होननानै। बेखायनो नोंथांमोना जेबो जिंगासिनो गैया। दा एसेबां प्रब्लेम लाथ'नाङा, जास्ट नोंथांमोना जायफ्रा गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोना एग्जामनि थाखायल' फकास खालामग्रो। अके स' एग्जामनि थाखाय फकास खालामग्रो, एडमिटआ फैखागोन टेनसन गैया। एडमिट फैनायनि सिगां मोनसे अपसन फैगोन बेनो जाबाय कारेक्सन खालामनो हानायनि अपसनखौ नोंथांमोना मोनगोन जेरैहाय लास्ट बारावहाय मोनदोंमोन आंनि चेनेलावनो नोंथांमोनाहाय जे माबोरै कारेक्सन खालामो जायफ्रा मिस्टेक जादोंमोन नोंथांमोनखौहाय कनसिडार होयो। बेनिफ्राय मोनसे हेल्प डेस्क नाम्बार दङ बेयावबो नोंथांमोना हानायसेबां ट्राइ खालाम कल खालाम मानोना बेनि टाइमिं दंखायो 10 AM निफ्राय 5 PM सिम मानडे टु सेटारडे नोंथांमोनाहाय बेयाव हानायसेबां कल खालाम बिथांमोना रिसिभ खालामबा नोंथांमोननि माखासे गोरोन्थिखौहाय नोंथांमोना माखासे कुवेरिसखौ सोंहरबानो जाबाय जे नोंथांमोननि प्रब्लेमखौ शेयार खालामनो हागोन। बेनिफ्राय मोजांसिन अपसना बेनोमोन मोनसे समावहाय मेल आइडिबो होदोंमोन। अके स' मेल आइडि होदोंमोन जेराव मेल आइडियाव नोंथांमोना गावनि गासैबो जि मिस्टेक जादों बेखौ लिरनानै सापर्टिं डकुमेन्ट्स प्रुफ हिसाबै नोंथांमोना हरफानांगौमोन अब्लानो कारेक्सन जाना फैदोंमोन। थिग बेबादिनो नेक्स्ट लेभेलाव फैगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा मानोना बे जबा जाबाय आसामनि। बेखायनो आसामनि स्टुडेन्ट्सखौहाय बेयाव चान्सखौ होगोन, एसेबां माने गाज्रि खालामनाय नङा। बेखायनो टेनसन दाला, जास्ट नोंथांमोना फरायनायाव फकास खालाम। बेनिफ्राय एडमिटआ फैगोन, एडमिट मोना साख्रि जाला बे नङा। स' नोंथांमोना साख्रि जागोन आरो जेब्ला मेल आइडि फैगोन ना अब्ला आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन, प्रभाइड खालामगोन जे माबोरैहाय खालामनांगौ माबोरैहाय कारेक्सन खालामनांगौ A to Z Bodo Gr.4 इउटुब चेनेलाव नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन। स' मोनसेल' रिक्वेस्ट नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब, जेराव नायजोबाखै बेयावनो खायसेया मिस्टेक खालामदों बेखायनो भिडिअ नायग्रोजोब एन्ड लासै खालामबानो जाबाय मानोना गोबां टाइम दङ। हमना ला दिनैसो 18 नभेम्बर आरो लास्ट डेटआ 29 डिसेम्बरसिम आरो एग्जामा हमना ला फेब्रुवारि मार्चआव जाहैनायनि चान्सआ दङ नेक्स्ट लेभेलाव। दा बेनोमोन नोंथांमोननि ADRe नि मिस्टेकनि माखासे साजेसन एन्ड सल्युशन्स।